जोंना आरिया गोदागासिनो थाइलेण्ड मागुरखौ माबोरै जायो नोंथांमोना नायलांबाय था आरो आरिया मा बुङो खोनासंलांबाय था। थाइलेण्ड मागुर नायनानै ला बिसि बुरियानो पिस खालामो नुदों खात्रा नैबे बोराया जोंना नै सिखायाबो माबायदि स्टाइल एकदम बुरिया खा आरो जि दुनियानो हाखायो नै दाबो बानायगासिनो दं आरो सासे हेल्पार खालामगासिनो दं मुथा मुथि एकदम बुरिया नोंसोर जाना नायबा एकदम मै बेदरानो हारिबावोसो बुरियानो हागासिनो दं नोंथांमोन सिन्था दाखालाम आरो बिराद स्पेशल थाब-थाबबो हानो हायो एकदम बुरिया नै एकदम बढ़िया स्पेशल मिलाएगन चमड़ा के सब फैलाई दिसू आप लोग खाने सकेगा उसको चमड़ा उमड़ा सब फेंक दिया देखो कि बढ़िया से बनाया एकदम पीस भी बढ़िया बनाया देखो भाई एकदम पूरा उल्टा पलटा है इसको देखो एकदम सस्ता बाजार में लगा दिया यार अच्छा हमको सिखा रिया है अच्छा 2 केजी दे दो 2 केजी अच्छा 2 केजी लासिगोन बिथाङा हमारा पल्ला नहीं है ये 2 केजी ये 2 केजी आपका कोई बैग है बैग नहीं है पॉलिथीन नहीं है हम लोग का हाउस में रुको थाल में आए उसको लेके आओ हम उसको पूरा बना के देगा पैक करके दे देगा बस नहीं मिला रे होगा बाद में लेके जाना पड़ा नायलांबाय थादो नै बेयाव दं थावखौ एसे गुदुं खालामग्रोना लानांगोन बुस्थुखौ अच्छा हमको सिखा रिया है कैमरामैन थावखौ रुबाय रानिं হৈ আছে না এইটো পানী লগত থৈ আহে এইটো পানী পেলানো Roroko. Jangan sekali. Itu pun itu. Jangan. Dewi saya bayi chili powder nanggun. Bayi. Gula bayi sih. Garlic go. Bayi. Nih. Chicken masala. Ibu pun sih. Yang lagi sih. Masukkan. Ini lagi nanggo. Buria lagi bayi. Bayi pun sini. Naयलांबाय था माबायदि एवनांगौ बरिया लागावनोसै जों दा बेखौबो होबाय मस्ला तो सब सिपि टिपा लगाइছে मस्लाया माने एसे अभाब जानानै दङ बरफोन खाजों माने लायनो हायाखै ओरैबायदि माने बेखौ एसे होनांगोन ओरैजाय एकदमबारे आरो बे बेदर गोबांखौ थिक देखायना होन नों बरियानो बाल्थिङावनो ओरैबायदि दिन्दों जोङो जाबाय बेखौ आराम ओरै लागायदो नै बरिया जाबाय जाथावथाव नुखाबायनो दायो बेखौ मासे होनांसिगोन आरो थावा दुंबाय दा होनोसै नै ओरै होबाय बरियानो मार बरिया एवबाय बरियानो एवगासिनो दं नै बिथांखौ नाय एकदम एरगासिनो दं एकदम आरो सारायाव नै बेदरखौ नाय बिराद बरियानो एकदम बिथाङा सब समायनो माने एकदम बि ना बेदरबाथाय बिनो एवखायो आरो जानो माने खेबसे जाब्ला माने जोबाबो सिखारनो रोङा ओरैबायदि सङो आरो एकदम इन्ट्रेस्ट सोरबा जुदि मोनजाबा बेखौ मोनजाफ्लांबा खेबसे जोबगासिनो खिथांखारो जोबाबो माने रलै सिखारनो रोंनाय नङा बे ओरैबायदि संनो रोङो आरो बे जादों दालि खारै बुङा खुलायलायनाय बर' हारिनि खाना होनबाथाय आरो मा बुंबावनो नाय नोंथांमोना आं बुखिग्राया जादों कालिचरन दैमारि आरो बिथाङा जादों जितेश ब्रह्म बरिया अलरेडि जाबाय दायो दसे थानानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय जानो नागिरबाय नै ओरै जानो हर
माबायदि जादों आङो बिराद गोथाव जादों जाबाय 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 एकदम एमन टेस्टिं जादों आरो गासैखौ जोबोद ओंखाम लागासिनो दं नोंथाङा जोबाबो सिखारो माने देन्जार आं सोरबा सिखारनो रोङा रोङा माने बेखौ जोनानै नायगासिनो दं टेस्टिं नायगासिनो दं टेस्टिं नायगोन आरो जानानै माने जोबो सिखारगासिनो हेलौ गाइस नै भिडिअ एसेनोसै एसेयावनो फोजोबबाय बाय